हेलौ लोगोफोर नै गोदान ट्राइपडा आं दाखालि भिडिअ बुंनाया नै सफैबाय ओमफ्राय आनबक्सिंबो खालामखांबाय माबायाव ओइ फार्स्ट चेनेलाव ओमफ्राय दा नैबेखौ टेस्ट खालामना नायनि आङो माने दा आङो नै फुख्रिमाराव दङ न' खाथियाव ओमफ्राय फुरा मोसौ लायनो नागिरदों आङो बिसिम ब्लग बानायलांखागोन थ' बारियाव खानाय मोसौआ दा नोंथांमोना नायलांबाय थादो ब्लगखौ नै फुख्रिया दैया भर्ति ओमफ्राय नैबे जाहैबाय जेसेबांखिनि जोंनि उदैयाव एवजोबो बेखौ बेहाय जमा दोननाय जायो जोगोनार लाब्रा माबादि जायो लगायनानै नायनोसै ट्राइपडजों हमनानै भिडिअ बानायलांसै आरो लोगोफोर अके लोगोफोर लगायनानै लाबाय दा मारै नुदों हैद बादाव होलाबायोब्रा माबा बोरिनि खुसियामोन लोगोफोर ओमफ्राय लगायबाय दा माबादि नुदों आंथ' मिथिला केमेराखौ डाइरेक्ट उल्थायनानै लगायना लाखाबाय आङो मबाइल केमेराखौ माने सेल्फिजों लाबा नायफ्लांबाय थायोलै लोगोफोर गावनि महरखौ नायफ्लांबाय थायो सेल्फिजों लायोबा बेनि थाखायनो उननि केमेराजों लाबाय आङो नैबे जोंहानि फुख्रि नन स्टप अखा हाबाय दाखालि भर्ति जाबाय ओमफ्राय दा दैया अखायानो अखा नागारला दै खोमसि जाबोबाय थादों दुगैनांगौ र' मालाबा बाज्रुम बरिया जादों दुगैनो गरम जानांगोन आरो बोथोरा होमबाना बरिया जागोन दुगैनो लोगोफोर ओमफ्राय जोंहानि बारियाव मा दङ बेखौ आङो नोंथांमोननो खोन्थानो नागिरबाय दाथ' आरो हाफ लकडाउन नालाय बेलेगावथ' थांनो हाया आरो थाङोबाबो टाइम बारनानै जुदि 12टा 1टासोआव थाङोबा भेक्सिनसो होजानांगौ लामायाव ट्रिटमेन्ट होयोना पुलिसफ्रा आरो सेफै थानायानो मोजां गावबागाव सेफै थाबानो जाबाय लोगोफ्राबो माने कर'ना भाइरासआ बारायबाय थादों नालाय आसामाव दा खमायलाय बारायलाय बिदि जाबाय थादों नैबे जाहैबाय माबा जोंहानि लेस्रा बैसां गाखोहांबाय नै लेस्राया ओमफ्राय लाइन खारजि होनाय दङ ओमफ्राय हाग्रा जाबाय आरो एसे नैया साफा खालामनो मोनाखै माने फागुन मासाव साफा खालामदोंमोन ओमफ्राय दा हाग्रा जाफिनबाय आरो दैज्लांखाय ओमफ्राय मोसौखौ बेहायनो खादों नैया ओरैनो माने आङो ट्राइपड गोदानजों भिडिअखौ बानायनायदों आरो गाज्रि मोना लोगोफोर माने एखे ओरैबादि नर्मेल दिनैनि भिडिअआ थारमाने आं मोसौ लांनो फैदों ओमफ्राय बाबाया दुब्लियाव आलि दानबाय दङ माने जोंहा एसे एनै माइ आबाद मावो आरो ओमफ्राय नुगोन आं ब्लग बानायगोन लोगोफोर दाखालिथ' सरबत सेबनानै दुब्लियाव लांनायखौ देखायदोंमोन नालाय आङो दा दैज्लाङाव जांख्राफोरखौ भिडिअ बानायना देखायगोन सिन्था खालामनाङा लोगोफोर ब्लगखौ आं होबायानो थागोन माने हाफ लकडाउनबाबो आङो भिडिअखौ बानाय हगारबाय थागोन थ' नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला ओमफ्राय फेसबुकफोरखौ फल' खालाम जायफोर फेसबुकाव नायदोंबा ओमफ्राय साबस्क्राइब लोगोसे खाथियाव थानाय नटिफिकेसन बेलखौबो थु दै लोगोफोर ओमफ्राय दा आङो मोसौखौ लांनोसै मोसौआबो गोदान बायनाय बारा मोनथ'वाखै आंजों थेवबो मासेया एसे मोनबाय माबाया ओइ गोसोमा बे गुफुरा बारा मोनथ'वाखै माबालै फुटबल बादि जोनो नागिरो नैबे जोंहानि थाइजौ मोननाय दङ थाइनै जानांगोन र' बिराद गोदैथार खिन्थु सिङाव एम्फौ जायो आरो बिरादनो जोंना नैबे थाइजौआ गोदैयालाय बिराद गोदै आरो ओमफ्राय सिङाव बिराद एम्फौ ओमफ्राय गरमबाबो बेनो आङो जिरायो आरो नैया बे फैनानै उन्दुफैयो जिरायो बेनो नैया बारिया जोंहानिया बेनो गय गोदान गायनाय दं आरो ओमफ्राय दा मोसौखौ लांनोसै खिनोबा खि है र' जोनाङा खि मायाव नांथाखौरा दुरुङालाय ओइ मा फाफर बादि जाबाय थायो औ मार जानांगौ न'थ' थौ